खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हिरण्मय खाख्लारि बिथांखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ। लोगोसे हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लाफोराव गासै आसाम नाङैनो हिरण्मय खाख्लारिनि मुङै आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरि अदेबानि हिरण्मय खाख्लारिमोननि बिनानावमोनखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि साथामखौ थाबैनो साजा होनांगौ अदेबानि फासिनि साजा होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो लानायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय अदेबानि हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन अदेबानि जिउ जोबजासिम साजा होनांगौखौ नोजोर बोनानै डिसिनि गेजेरजों मानगोनां गोजौ बिजिरसालि आरो मानगोनां आसामनि गाहाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो मोनसे लाइजाम दैथायहरनाय जाखांबाय। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोरनि बानजायनायाव हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो फासिनि साजा होनांगौ अदेबानि जिउ जोबजासिम साजा होनांगौखौ नोजोर बोनानै दाबि दैखांनानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय बिथांनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबनायबो नुनो मोननाय जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जोंनि भारतआ मोनसे धोरोमनि उदांस्रि मोननाय हादर अदेबानि जोंनि भारतनि संबिजिदा गावबागाव धोरोमखौ गावबागाव लानानै थांनानै थानो उदाङै मोनथाय होनायखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बियो बेबायदि उदांनि उल्था। नंगौ, जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट-सापरि जारमन बारि गामिनि धनिराम बसुमतारिनि नखरखौ बाथौ सिबियारिफोरा बाथौ सिबियारि गावसोरनि गेजेरावनो मोनसे गोरोबलायै थासारिखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ बाथौ धोरोमा मोनसेयानोब्लाबो नाथाय सोरबाया बिबार बाथौ आरो सोरबाया बोलि बाथौ होबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो जारमनबारि गामिनि धनिराम बसुमतारिया नखरसेल'नो गाव हारसिङै बोलि बाथौ सिबियारि नाथाय गासैबो गामियानो बिबार बाथौ सिबियारिफोर। जायखौ नोजोर बोनानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला बिबार बाथौ सिबियारिफोरा दायो धनिराम बसुमतारि अदेबानि बोलि बाथौ होग्राखौ गामिनि मानसिफोरा दायो एरख'नाय जाबाय अदेबानि गामिनिफ्राय बैकट खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। मानोना धनिराम बसुमतारिया गामिजों गोरोबालाबानो गाव हारसिङैल' बोलि बाथौ सिबिनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखायनो गामिनि रायजो राजाफोरा बेखौ बैकट खालामनाय जाबाय। नंगौ, बे जाथाया आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार जिल्ला गुदि बाथौ लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मतिलाल बसुमतारिया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै हरदों दि थारैनो बोलि बाथौ सिबियारिफोरा बोलि बाथौखौनो सिबिगोन। धोरोमखौ लानानै जों बयबो गावबा गावनि उदां मोनथायखौ मोनदों। बेनिखायनो बिथांखौबो धोरोमखौ लानानै फुजिनानै थानो हो। नङाब्ला उनाव जोंबो बेबायदि खालामोब्ला थासारिया गुबुंले जागोन। अदेबानि जोंनि ओनसोलावबो बिबार बाथौ सिबियारिफोरा बबेबा गामियाव सासेल' सानैल' अब्ला जोंबो बिसोरखौ गामिनिफ्राय बैकट खालामोब्ला अब्ला थासारिया गुबुंले जागोन। बेनिखायनो जोंबो बेबायदि खालामनो गोसो गैया। ओंखायनो धनिराम बसुमतारिखौबो गामिनिफ्राय एरख'नानै
एरख'नायखौ बोखांनानै लाफिननानै गामिजोंनो मिलिजुलि रायजो जाहोनो थाखाय खावलायहरनायखौ मिथिनो मोननाय जादों। बोथोरनि रानखावनायाव आबादारिफोरजों लोगोसे गासै ओनसोलावनो गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव लोंग्रा दैनि अदेबानि गोग्गो दैनि आंखालाव गोबां गामिफोरा नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बिटिआर ओनसोलावबो आथिखालाव दाब दाब जायगा अदेबानि गामिफोराव गोग्गो लोंग्रा दैनि आंखाल नुजाथिनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ जोङो सम सम नुबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव दतमा भिसिडिसि बियाबनि सिङावनो थानाय रामफलबिल भिसिडिसिनि दरनै गामि फारियै गोजोनपुरि आरो धरमपुर गामियाव मोनसे रानखावनाय अदेबानि लोंग्रा दैनि आंखाल नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै आथिखाल बिटिआर सरकाराबो बेनि सायाव फावसायनानै थायाखै। नंगौ, बेबायदिनो मैया बिटिआरनि लोंग्रा दै जगायग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर निलय स्वरगयारि बिथाङा गावनो नुजाथिहैनानै बै आंखाल जानाय गामिफोराव थांनानै बिथाङा दैनि जगायथायखौ रेडि खालामनानै हैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथाङा थारैनो बिटिआर ओनसोलाव बेबायदि दै मोनलोङागारा थानायखौ नायनानै थानो हानाय नङा अदेबानि बेसोर बयनोबो दैनि जगायथायखौ होनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। অতি দুখৰ বিষয়, যি ঘটনাই ঘটিব নালাগে এই ঘটনাই বাৰে বাৰে সংঘটিত হৈ আছে। যোৱা ৩ মে তাৰিখে গোৱালপাৰা জিলাৰ ভাল্লাপাৰা গাঁৱত দুজনী জনজাতি সম্প্ৰদায়ৰ ছোৱালী, মাইনৰ ছোৱালী, তেখেতসকলে বৈশাগু ৰংজালী বৈশাগু উদযাপনত উপস্থিত হৈ পেলাই তেখেতসকলে যেতিয়া ঘৰলৈ উভতি গৈছিলে, ঘৰলৈ উভতি যোৱাৰ টাইমতে গোৱালপাৰা জিলাৰ ভাল্লাপাৰা গাঁৱত ৩জন পাখণ্ড ধন আলী তালুকদাৰ, বাহাৰ আলী আৰু ৰেহমান আলী তেওঁলোকে দলবদ্ধভাৱে দুজনী মাইনৰ ছোৱালীক ধৰ্ষণ কৰিলে। এই ধৰ্ষণ হোৱা ঘটনাটো যেতিয়া ৫ তাৰিখৰ পোহৰলৈ আহিলে, এই ঘটনাক লৈ পেলাই হিৰণময় খাকলাৰীয়ে তেওঁৰ বন্ধুবৰ্গক লৈ পেলাই ধন আলীৰ ঘৰলৈ গুচিলে। এই ধন আলীৰ ঘৰলৈ গুচি যাওঁতে ধন আলীৰ বায়েক পাৰমিনা বেগম আৰু শেখবৰ আলীয়ে তেখেতসকলক চোকা অস্ত্ৰেৰে আক্ৰমণ কৰি পেলাই মুৰ্মুষ অৱস্থাত পেলাই থৈ যায়। তাৰপাছত তেখেতে চিকিৎসালয়ত নি পেলাই ১৬ মে তাৰিখে মৃত্যুবৰণ কৰিব লগা হয়। এই ঘটনাটোক নিখিল বড়ো কঠোৰ ভাষাৰে নিন্দা কৰিছোঁ আৰু আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত আমি প্ৰতিখন জিলা কমিটিত আমি এটা ন্যায় বিচাৰি পেলাই সমৰ্থন উলিয়াইছোঁ আৰু ৩টা দাবীক লৈ পেলাই আমি এই সমৰ্থনটো উলিয়াইছোঁ। এটা দাবী হ'ল, যি ৩জন পাখণ্ডুৱে দুজনী ছোৱালীক দলবদ্ধভাৱে ৰেপ কৰিলে তেখেতসকলক আইনত আওতাত আনি পেলাই ফাঁচী প্ৰদান কৰিব লাগে আৰু হিৰণময় খাকলাৰীৰ চোকা অস্ত্ৰেৰে যি নিৰ্মমভাৱে আক্ৰমণ কৰি পেলাই হত্যা কৰিলে ইয়াক পাৰমিনা বেগম আৰু শেখবৰ আলী তেখেতসকলকো আইনৰ আওতাত আনি পেলাই ফাঁচী প্ৰদান কৰিব লাগে বুলি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এটা দাবী ৰাখিছোঁ। আৰু দ্বিতীয় দাবী হ'ল, যি দুজনী ছোৱালীক দলবদ্ধ ৰেপ কৰিলে তেখেতসকলক ফাৰ্ষ্ট ট্ৰেকত আনি পেলাই ন্যায় এটা দিবৰ কাৰণে দ্বিতীয় আমি দাবী ৰাখিছোঁ। আৰু তৃতীয় দাবীটো হ'ল, যি হিৰণময় খাকলাৰী মৃত্যুবৰণ কৰিলে মৃত্যু হোৱা আত্মীয় বৰ্গলৈ ২০ লাখ টকা আমি কম্পেনচেশ্যন হিচাপে প্ৰদান কৰিবৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু যি দুজনী ছোৱালী মাইনৰ ছোৱালীক ৰেপ কৰিলে তেখেতসকলকো আমি ৫ লাখকৈ প্ৰতিগৰাকী ৫ লাখকৈ টকা কম্পেনচেশ্যন দিবৰ কাৰণে দাবী জনাইছোঁ। আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই যেতিয়ালৈকে এই ঘটনা জড়িতসকলক কঠোৰ শাস্তি নিদিয়ে আৰু এই যিটো সংগঠিত কৰিলে ইয়াক কোনো ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি জংগীভাৱে আন্দোলন কৰি যাম। আৰু অহা ২৭ মে তাৰিখে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই গোৱালপাৰা জিলাৰ দুধনৈত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত আমি অসমৰ বিভিন্ন জাতীয় সংগঠনক লৈ পেলাই আমি এটা গণধৰ্ণা ল'ম আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি অনুৰোধ জনাম, এই ঘটনা হওক, ইয়াৰ দ্বাৰা যেন কোনো এটা ব্যক্তিয়ে এনেকুৱা ঘটনাক যেন পুনৰ কৰিব নোৱাৰে তাৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই এটা কঠোৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে অসমৰ বিভিন্ন আমাৰ যিসকল দল সংগঠন আছে, যিসকল বুদ্ধিজীৱীসকল আছে তেখেতসকলকো এই ঘটনাৰ লগত জড়িত যিসকল ব্যক্তি আছে তেখেতসকলৰ শাস্তি প্ৰদান কৰাত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত সহায় সহযোগিতা আগবঢ়াবৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ।